मोसाफैबाय थानायावनो माने स्टेजनिफ्राय गोलैदों आरोना लोरि दोलैयोना ओरैबायदि साखादों जों जेराव दं मोसा ओंखारदोंनो दिनै जोंना सेकेन्ड नाइट जा बरिं जिरायगासिनो दं फैयाखैना आलां फालां जिरायगासिनो दं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै 29 सेप्टेम्बर आरोना जोंना सेकेन्ड नाइट मा होनो सुरपेटा सेलमारियाव थांलायनोसै डिउटियाव माथो खालामनो ना देहायाबो थिग नङा माने गगा मोन्दों गुजुनाय जादों आरोना उफाय गैया गावबागाव डिउटिखौथ' मावखानांगोन ओमफ्राय दिनै सेकेन्ड नाइटआथ' माबोरै थाङो मिथिला नोंथांमोना नायलांदो जा हायो आं दिन्थिलांगोन ओमफ्राय बिनि उनाव जोंना दङमोन आलांगियाव अक्ट'बरनि 1, 2, 3 आव दंमोन आरोना बे जोंना केन्सेल जालायबाय लस फार्स्टआल' जोंना माने दरमाया थाबाय सेकेन्ड पेन्डेलाबो जोंना केन्सेल जादों थार्ड पेन्डेल नै दा सोलिबाय थानाया ओमफ्राय आरो दा थांगोनाव माने केन्सेल जालायबाय बेनि उनाव जोङो दङ 4, 5, 6 अक्ट'बर माबायाव तामुलपुराव थांगासिनो दं जों जि लस जायो जोंना बिदिबाथाय माने जोंनि थाखायबा कन्टिनिउ थानांगोन आरोना खस्थ'बाबो माने कन्टिनिउ थाबा जोंहा फैसाया थायो नालाय माय बिदि गेप थाबा गेपनिया दानजायो जोंना मान्थलि दरमानिफ्रायनो गेपखौ दानजायो आरोना लस जायो सोलिब्र' माला माला हाबा जायो नों मानो लिंहरा जोंखौलाय हाबा जानोलाय रेडि जाबाय रेडि नोंनि जिउनि आन्दाज थानाय रहस्यारि बाथ्राफोरखौ नाथाय मा खालामनो बे फान्दायसिला फैसायाव आंनि गोसो जेबो ओंथियानो गैया नों गोसोआव दं जानो दुगा आं सानसे बुंदोंमोन नोंनि सिगाङाव बे फान्दायसिला बुंदिन्थिनानै जेबो मुलाम्फा गैया नोंथाङा जिरायथ' आं दैखौ लाना फैगोन सनानि खाथियाव ओंखाम जागायासो सनानि भिडिअखौ मिथि मिस्टार दिगान माने फैगोन गासिखौबो गोसोआव फैगोन 15 आगस्ट बोसोरफ्रोमबो 15 आगस्टआव नोंथाङा नोंथांनि फिसाला दैथुनि बार्थडे सेलेब्रेसनखौ गेदेर गेदेर ठिकादार मन्त्रि एमएलए सेलेब्रिटि मानसिफोरखौ लानानै गाजा गोमजायै खुङो जाय दैथुना दिनै रंगार होनाया 5 बोसोरनिबो बारलांबाय एम आइ राइट बेथ' आरो थांनाय 10 बोसोरनि आगोलाव नोंथांनि फिसालानि बार्थडे पार्टियाव रिपर्टार अनजालि बाग्लारिनि मार्डार जायो बिदिबाथ' ओरैनो सरि खालामदों आरो बै दिनखालि नोंथांनि सिसिटिभि केमेराया हट जाना दंमोन थांगोन बै सुबुं समाजनाव बै ओनसोलनि मानसिखौ सोलोंनाय आरो बिसोर फोरमान होगोन आरो सोलोंनाय आंनि बे न'खराव सासे उन्दै खुदियाबो बुंनो हागोन आरो फोरमान होनो हागोन जे एमएलए दिगाथ' दैमारिनि बेकग्राउन्डआ मा साधुनि सि गाननानै गावखौ साधु दिन्थिनानै साधुजाय मिस्टार दिगानखौ बै दिनखालि माबा मोनसे जानो थाखाय केमेराया खायसे लागौमोन केमेराया गाज्रि जादोंमोन बा अफ खालामदोंमोन गुबै बाथ्राया बे नङा मिस्टार दिगानखौ गुबै बाथ्राया जादों रिपर्टार अनजालि बाग्लारिया आंनि असाय गिनांगौमोन नोंथांखौ ओरैनो सन्देह खालामदों सन्देह खालामनायनि साखरि जे जेखियानो जाब्ला नोंथांखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय सिसां नोंथांनि डिउटिनिफ्राय आंजों लोगोसे लोगोफोर बिराद मेंबाय माने दिनैनि सेकेन्ड नाइटआ मोजां जाजोब्बाय बाट बिराद दुखुनांथाव आं मोसाफैबाय थानायावनो माने स्टेजनिफ्राय गोलैदों आरोना आखाया दुलुनबाय आथिङाव दुखु मोनदों आरोना बिराद सादों गाबोनसो बांसिन सासिगोन जोब्बाय दा रुमाव थांनोसै रेस्ट खालामनोसै आरोना बेनिफ्राय लोगोफोर रुमाव मोनफैना गानस्लायबाय दा मेकआपखौ रिमुभ खालामनोसै आरोना ओमफ्राय ओरैबायदि सादों आं जदाम लेखाबाय आरोना थांनाय बोसोरबो आंना माने बे गुस्थिया मालायखौ बुनाया नांनानै जिदों आरोना ओमफ्राय बिदिनो खस्थ' मस्थ' आं एक्टिं खालामदोंमोन एबारबो स्टार्ट जाबाय माने
दिनै आङो गोलैदों ओरैबायदि सादों आं गाबदोंसो आरोना लोगोफोर लासिं सिं बुरि मांग्रांनानै गाबदों आथिङा बायासै बेनि थाखाय धन्यबाद इसोरनिसिम माने गोलैनानै दुखु मोननानै थाबाय आखायाल' दुलुनदों आथिङा हारायाव नांदों नालाय दुखु मोनदों आरोना बिराद सादों थ' मेंबाय लोगोफोर रेस्ट लानोसै आं मोखां सोखां सुनानै लोरि दोलैयोना ओरैबायदि साखादों सिदा हामलाय सायरि ओमफ्राय ओरै मा जायो नुवाखै लोगोफोर लाइभ श' खालामनाया नुनायावसो मोजां नुयो जों सिंथिं स्टेजनि उनथिं जि खस्थ' जानांगौ जायो इथिं नायहाब जागोन ना इयावल' सानायावल' हारायावनो नांखादो थ'नो साखागोन थानायालाय बे बुस्थुआ साखांबाय थाखागोन इयो साननैसो टाइम लागोन लासैसो हामो बिदिया बेनोथ'